खुलुमबाय, आं उदांस्रि मुसाहारि। पिएम किसाननि 21थि इनस्टलमेन्टनि सायाव लानानै फैदों मोनसे गिदिर आपडेट। थाबैनो हादरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोजां खौरां फैगोन। हादरनि खौथि खौथि आबादारिफोरनि एकाउन्टआव पिएम किसाननि 21थि इनस्टलमेन्टनि राङा हाबगोन। नंगौ, पिएम किसाननि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। फैगौ नभेम्बर दानाव पिएम किसाननि मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव रां जमा जागोन। नंगौ, लाख लाख आबादारिफोरा सरकारि रांनिफ्राय मुलाम्फा जागोन। नाथाय जाय आबादारिनि मुङा फारिलाइयाव दं, बिथांमोनाल' सरकारनि 2000 रांखौ मोननो हागोन। पिएम किसाननि गासै मुलाम्फागिरिफोरानो फैगौ नभेम्बर दानाव 2000 रांखौ मोननो हागोन। आरो नोंथाङा नोंथांनि मोनसे गोरोन्थिनि थाखायनो सरकारनि 2000 रांखौ मोननायनिफ्राय जानगाराव थानांगोन। जाय मुलाम्फा मोनगिरिफोरा गोनांथार इकेवाइसि खौ आपडेट खालामाखै, बिथांमोना रां मोननायनिफ्राय जानगाराव थानांगोन। बेनिखायनो गासै मुलाम्फा मोनग्राफोरा थाबैनो इकेवाइसि खौ आपडेट खालामनांगोन। जुदि नोंथांनि इकेवाइसि आपडेटआ आबुं जाया, अब्ला नोंथाङा 21थि इनस्टलमेन्टनि रांनिफ्राय जानगाराव थानांगोन। पिएम किसाननि 21थि इनस्टलमेन्टनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। नोंथांनि मुङा फारिलाइयाव दंना गैया, बेखौ नोंथाङा नायनो हागोन। नोंथाङा pmkisan.gov.in वेबसाइटआव थांनानै नोंथांनि मुङा फारिलाइयाव दंना गैया, बेखौ नायनो हागोन। बेनि थाखाय गिबियावनो नोंथाङा वेबसाइटआव थांनानै नोंथांनि जिल्ला, ब्लक, गामिखौ होनांगोन आरो रिपर्टनि अपसनाव क्लिक खालामनांगोन। अब्लानो नोंथांनि मुङा फारिलाइयाव दंना गैया, बेखौ नुनो मोनगोन। आरो जुदि नोंथाङा फारिलाइयाव नोंथांनि मुंखौ मोना, अब्ला नोंथाङा गोख्रैनो हेल्पलाइन नम्बराव कल खालामना अजद होनो हागोन। नोंथाङा 155261 नम्बराव कल खालामनो हागोन। मोनसे फोसावथाय, Bachelor of Vocational Nursing Care लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव Rural Institute of Health Science Group of Vocational Nursing एडुकेसनाव bachelor of vocational nursing केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिसना सोलिगासिनो दं। बे बेचेलर अफ भकेसनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एइचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचेलर अफ भकेसनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्रि लेभेलनि समान आरो बे डिग्रिखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटि, भपाल, मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेसनेल नार्सिंनि सायाव बे Bachelor of Vocational Nursing Care कचिंखौ होनाय जायो। आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बिनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय जाय बिथांमोना बे Bachelor of Vocational Nursing Care कर्सखौ खालामनो गोसो, थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव Rural Institute of Health Science Group of Vocational Nursing एडुकेसनाव Bachelor of Vocational in Nursing केयारनि एडमिसना सोलिगासिनो दङ। आरो बेयाव एडमिसन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्रि लेभेलनि समान। आरो बे डिग्रिखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटि, भपाल, मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेसनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्रि खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो। आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो, होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। Thank you.